गिबि गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैहाय 2024 नि 7 डिसेम्बर सनिबार दिनैहाय जोंनि नैबे फाग्लिगाटोन पिकनिक स्पटआ बेखेवबाय। दा आं बेखौनो बुङो दा मोजाङै थांथोंसै। दा आंबो बाहाय बाहागो लानानै जोबोद मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोना बाहाय फैनो हागोन, रंजानो हागोन आरो लोगोसे बाहाय गोबां बुस्थुफोर बेरायफैनो हागोन नोंथांमोना। बहुत बुस्थु दङ आरो आं बेखौनो होनो बिदि मोजां आरो गोथार खामानिखौ गावनि आखाइजों खालामनो मोनोबा जोबोद मोजां मोनो, जोबोद गोजोननाय मोनो। आरो आङो माखासे कमिटिनि मानसिखौ बुंनो सानो दे नोंथांमोना जे थांखि लादों, जे मिजिं लादों बे मोजाङै जाफुंथोंसै बेखौनो आं खावलायो। गोजोन्थों। रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि नाजानायाव नैबे बोसोर 2024 आव जोङो फिन खेबसे बे फाग्लिगाटोन पिकनिक स्पटखौ जोङो रिअपन खालामदों। मानो होनना बुङोबा जों थांनाय जे बोसोराव बे पिकनिक स्पटआ टेम्परारिलि बेखौ स्टप खालामनाय जादोंमोन। अब्लाबो जोंनि जे दावबायारिफ्रा जे मोनसे रिलेक्सेसननि थाखाय मोनसे मा होनो मेमरेबल मोनसे मेमरिस खालामनो थाखाय गावसोरनि लोगोफोरजों एबा न'खरनि मानसिफोरजों बे खाबुखौ मोनाखैमोन। नाथाय दिनै रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि नाजानायाव दिनैनि सानावहाय जों नैबे फाग्लिगाटोन पिकनिक स्पटखौ जों बेखौ रिअपन खालामबाय आरो बे रिअपन खालामनाय जे सेरेमनियाव जोंजोंनो हांख्राय हरजानाय जोंनि अनारेबल EM श्री उकिल मुसाहारि बिथां सारा दंमोन आरो लोगोसे जोङो हांख्राय हरबावदों जोंनि बड' आर्टिस्ट बिनानाव प्रेसमिता बसुमतारी। दिनै बिथांमोननि जे प्रेजेन्सजों जोंनि बे बेखेवनाय हाबाफारि एबा रिबन काटिं जे हाबाफारिखौ जों बेखेवबाय। दा जोंनि रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय जों बेखौनो गुवारै साफ्रोमबो दावबायारिफोर एबा लावखार ओंखाम जानो जे गोसो जानाय गोसो गुदुं मानसिफोरखौ जोङो मिथिहोहरो जे नोंथांमोना नैबे फाग्लिगाटोन पिकनिक स्पटआव नोंथांमोना निउ इयारनि समाव एबा जिखुनु बे नोंसिनि जे एभेलेबल समाव बेयाव फैनानै लावखार ओंखाम जाफैनो हागोन एबा पिकनिक जाफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे आरोबाव मोनसे अल्टारनेटिभ मोनसे खाबु दंबावो, बे जाबाय रायमना नेसनेल पार्कआव नोंथांमोना दावबायलांनो हागोन। बिनि थाखाय जे एभेलेबल जे जिपसि बिनिबो मा होनो बेबस्था दङ। बिनिखायनो दिनैनि जे हाबाफारियाव सफैनो हानाय साफ्रोमखौबो आरो बे हाबाफारिखौ जोङो लाफिननो हानायखाय खुब गोजोननायखौ फोरमायदों आरो बे आंनि बुंथिनायखौ आं बेयावनो दोनथ'यो। गोजोन्थों। आरो लोगोसे मोनसे मोजां जे खौरां आं मिथिहोनो गोसो जाबावदों मिडियानि थ्रुयै जे फैबाय थानाय 2025 आव फेब्रुवारि दानावहाय रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि नाजानायाव आरो गुबुन जे स्टेटनि जे माखासे अर्गानाइजेसनफोरजोंहाय जों ज' जानानै मोनसे जथायै रायमना फेस्टिभेल खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। आरो बे रायमना फेस्टिभेलखौ खुंनायनि जे मेन उद्देশ্যआनो जाबाय बे फेस्टिभेलनि गेजेरजों बर'नि हारिमु आरो रायमना आरो गल्डेन लांगुरखौ जे मुलुगाव मिथिहोनो थाखाय बे थांखिखौ लानानै जोङो जे फैबाय थानाय समाव बे फेस्टिभेलखौ जों खुंनो थांगासिनो दं। नैबे फेस्टिभेलखौ खुंनायाव जे बयनिबो सहाय आरो सहायताखौ लानानैसो नैबेखौ जों मोनसे मोगथां महराव लाबोनो हागोन होननानै जोङो बे मिडियानिसिम बेखौ फोरमायहरदों रायजो राजानिसिम।